सोरां आंबो बुंना होखानि बे न'आव जेसेबां जुरिया मोन्थाय दङ आंहाबो दङ। औ माथो जाखो ओमफ्रायलाय? माथो जानो बेखौनो जुरिया बांद्राय देखायो जुरिया आब'आ। ओइ नोंबो आरो मानो बांद्राय बुंनो एसेल'सो बुंदोंना बेबो। नङा रा आफा थेवबो माने आंनि आइयाबोथ' मालाय नङाना नोंनि। औ आबा नङाबा माथोनि। आइयाबो ओमफ्राय आंबो नोंनिनो ना बेखायनो जोंखौबो बारा इगनर खालामाबा मोजां आरो जेरै जोंबो गनायो बिसोरबो गनायथों मोजाङैनो। जुरि ममाबोथ' गाज्रि बुङाखैना आबा। थेवबो एसे दुखु मोनब्लाबो बांद्रायबो एसे लिमिटखौ क्रस खालामनाङा आरोना। नाथाय आं बुंबायना आबाजों मोजांब्लाबो बिसोर जोंखौ गाज्रिसो मोनो गदायसै आङो। ओइ बिदि नङालै माया बिदि नङा। दे ओमफ्राय बिहामजो सासे फैखासिगोन ना एबारनिफ्राय समान समान। आहाथ' गोसोब्लाथ' बेवहायनो थागोन आङो सोर मा खालामो सोर मा बुंबाय थायो। औ थाजायो नायै माथो जाखो ओमफ्रायथ' आफा आइनोबो टाइम मोना एसे मा खालि जुरि मम। नोंनि आफायालाय मा बुङोब्ला माबा मोनसे बुंब्लाथाय सिरि थानायावसो दं। जोंबो जुरि ममखौ गाज्रि मोना ना थेवबो बिसोरबो जोंखौ गाज्रि मोना जोंबो गाज्रि मोना। जागोन दे आबादि जागोन दे। मा जाबावगोन दे सोरां नोंनि जिउआ ओरैबा जेरैबो आंखौ माने खालि टेनसन जनावल' दंगासिनो आङो। बिथिंजों थांबाबो सु गोजा बैथिंजों थांबाबो फुरा दानथारनोसो नागिरो। आयु हां थोनो थोनो मोनलायलायबायलै माथो गोजां बोथोरबाबो। मा बुंबावोरा जेरैबो बुंबाबो दाय गोलोमनाया सियाला। अके नाय आफा बारा दावराव दावसि खालामला आइया बेहाय इन्जयसो खालामफैदों नालाय आदानि हाबायाव जयेन जानो फैदों माने लोगो जाफानो जोंजों। दे जागोन दे आबा हा माथो इन्जय खालामदो माथो दावराव खालामो फालाय। बेफोरखौ बुजिबासो नाय सोरां आंबो मोजां जानो खुसिसो खालामगासिनो दायो। बेखायनो नोंसोरबो बारा नांजानो नांला जेन'बा ओरैनो खुसि खुसिल' थादो आरो। दे मम जाबायसै नोंहाबो। आं हले एबार बेफोरबायदि खनसे खोनाबावबा बुलायलायनायसो जागोनहाय सोरां बुंखाबाय आं। आरो जुदि दम दंबा फेस टु फेस बुं। औ आंबोथ' खोनासंगोन ना फेस टु फेस बुंनो खोन्था माबा प्रब्लेम जायोबा। दे जागोन दे। वाव बिबार मालाया नै जाबायानो माथो आदा सानजों खम समायसिगोनलै सयथिबो। ने हाथरखि खि ओइ माथो मुदानो अफ नामा नोंनालाय? अफथ' आरो मुदानो। नै नाथाय मानो उंबो गैया ओंहोबो गैया मा जादों? मा जानो माने मेये नों नुवाखै आरो न'आव दसेनो एथ' दावराव जाबाय। ओरैनो दासो मिलायहांनाया बिदि दावराव जाबा बोरै जागोन? आरे औ जोंथ' बयबो लुबैखायो मिलायथों होननानै नाथाय थेवबो मोनसे पार्सनेल लाइफ होननाय थायोना गावबा गावनि जेन'बा रावनिबो गोसोआथ' समान नङाना। बेथ' बे थेवबो आइजोंहाय बिदि दावराव जाबा बोरैबा मोनखाङो। आंनि आइनाबो माखासे दुखु थागोन जुरि ममनाबो माखासे दुखु थागोन बिदिनो बेहायनो बायदिसिना सानफ्लांलाय लाङो बिसोरबो आफायाबो सासेयानो जाहैबाय नालाय। इसा आफायाबो हनै मोखां सोम सोम जागुलायथारबाय सिबाय। औ जाखासिगोन ओरैसो जानो दा ओरैसो जानो बेहालाय। थेवबो आंनि आइयाबो एथ'बां गाज्रि नंलाब्रा एसेबां गोबावनिफ्रायनो जुरि ममजों दङना आफायालाय दासिमहालागैनो। औ बेबो नंगौ नंनायालाय। नोंनो सानना नायब्रा आफायाबो थांस्राखायाना आइजोंबो दा दसे समखिनि जुदि आंनि आइया बेयाव फैदोंबा जुरि ममाबो बेहाय जेबो प्रब्लेम जानो नाङा आंनिबाथ'। सैथोआ गोखा जोंनि फेमिलिया थेवबो माथो खालामना जेरैबायदि जुरि ममा आंखौ एक्सेप्ट खालामदों आंबोथ' बिसोरनि फेमिलिखौ एक्सेप्ट खालामबायना। बेनोथ' जाबायहाय दे जायखिजाया आइजोंहाय बेबायदि दावराव जायाबा हामसिगौ दुखु मोनलायलाङो आंहाबो नङाबा। दुखुखौ नोंल' मा आंबोथ' मोनोना देखायजोबनोसो हाया आंथ'। दे आरो टेनसन दाला नोंनि नोंखुनजो सानैयाबो गोरोबफिनलायगोन दे। ओमफ्रायथ' बुजायनायाथ' बुजायबायमोन आङो आइखौबो ओमफ्राय सासेखौबो नाथाय बुजिया गावसोर मोनथिसिगौ आरो एसेबां माने बुजिनो रोङिथ' नङाना सानैबो दाथ'। बेनो आरो ओमफ्राय दाथ' खुसिनि दिन बेहाय बेबायदि दावराव दावसि जाबा गोसोफ्राबो सान्थि मोनफालायलाङोना। मोनालै बेबि आं दंना आं नोंखौ असान्थि जानो होआना गोसोखौ। ओमफ्राय माबाफोर खामानि दङब्ला नों मावफागोन आंजों। औ मानो मावफाया जानो खामानिफोरखौलाय जोंहालाय अराय जिउ बेफोरबायदिनो अनलायनानै थानांगौनि खोथाना एदावलायनानै थानांगौनि खोथाना आंथ' मेहेरा नोंनि मेहेरा लाइफ टाइम नोंखौ सापर्ट खालामगोन रा। आयौ एखनबालाय माथो आंजों थोरसि लथाखौबो सुफाया नोङो?
गावनो बुङो ओमफ्राय आं खामानि मावनो नागिरबा नाङाहाय मा आंनो खालामजोबगोन बेफोरखौ खोथा बुंनो फैदों दाना नोंनि मावथिखौ ना बादुला नुगोन दा र' दे आरो नायबानो जाबायना वाव बिराद मोजां जाखाबायलै जोबोद मोजां जाबायथ' आरो गोदोनायाव सोनोसै आं बिबार माला जमायदोंना दानफोराबो लाजाखाया दा नै दानाबा आंखौ समायबायना बिबार मालाजों फै सना आंनि ओइ, हाथरखिनो फाग्ला गिदिर गांहोनोसै बेबि आयु आरामिये आयै आइ फिसानो आंनि थुनथुलि आइ हाबा मा एसे समायखो आइ दिनैहायलाय अन्थाव बाथाव नुखादोंहाय रावनिबो नोजोर दानांथारथों अबावलाय नों बिदि बुंबाय थाबाथ' नोंनि नोजोर नांलायलांगोन आंखौ थुनथुलिखौ आंनिनो गावनिबो नोजोर दानांथों नै आंबो मोजांसो बुंदों दा दिनैनि दिनाव आरो बेफोरखौ साननाङा मिथिदो ओमफ्राय सिगाङाव आं समायामोन आरो एथ' दिनैल' समायथारबाय आं हाबा बिदि जाबाय बायो नामा आइ नङा होमबा नै ओमफ्रायथ' माबा जावैसा गारि हरसिगोननो फाथाय हरसिगोन दा ओमफ्राय जोंहा स्रायल' गाखोनानै थांनांसिगौ आरो बुंहरलायबाय बियो औ आहा लांफैसिगोन आरो बिदिबा आंसो थांनांसिगोन नोंसो थांनांसिगोन माने आइ नोंहालाय बेयावनो थांखानांगोन ना नोंनि आसलि न' जानो थांगासिनो जेराव बेसो आंनि आसलि न' दा बे थ'रि ना आयै आंनि आइ थुनथुलि बेथ' बे अब्लाबो नों जुलि जासिगोन नालाय बेखायनो सानजावैसिन न'आसो नोंनि जागोन दा नङा माथो नों नङा होनबालाय मा जाबावनो आइ दिनैनिफ्राय गैलाबा बेनो जोबथा दिनैहाय आइसो सोरबायदि माबायदि बुंखायो हनै हाबा फासैया जाबाय बायो नामा मोजां बुजायबा माबा बेना उल्था बुजियो फालाय सब बेफोरो साननि थाखायनो जाजोबदों आरो जावैसोलाय मा दाय जायोलायखो दे मोजां मा मा सोनांगौ मा मा जि जोम लानांगौ नोंनि नांगौखौ सोखाजोबदो ओमफ्रायथ' नोंबो फैबाय थाथ'नो मोनलाबा आंथ' माखासे सोबाय बेगाव मा मा नांगौ मोजां नायफिनाबा जागोन दे जागोन आङो नायगोन दायो सुगोन आरो माखासे नै नायदो नै माथो रागा होहाय बेफोरबायदि मोजां सानाव एसे खुसि जागोन मा मोखांफोराव एसे समायहोगोन खुसिजों जागोन दे दायो खुसि जागोन आं दा जाथ'नो बादों मानोसै मानोना आंनि खुसिया बेरायथ'दों दा गैथ'वा एसे नेटवर्कआ बिजि जानानै दङ आयु जाथ'बायना रायलायनायफ्रा बिमा फिसाना आबा थुनथुलि दुखु ना खुसि जादों नै हाबाब आबा ओरैनो नंबोना खुसिया अबबा थांदोंनो बेरायनो मालायसो गोदान जायगायाव थांनो मोनसिगोनलाय अबा माखौबा जि खुसि जाखादों बे थिख्लाया औ एबार मेथाइ होन जियानो होन गासिबो आंनि थांदो बिब' आब' थुनथुलि मोजां थांदो दे ओजों गुमै-सानजों मोजां थांदो दे आलो गोजोननि संसार जाहैदो आरोथ' गुमै-सानखौ बारा डिस्टार्ब खालामनाङा दे आब' गैला नों आंजों थेख्लायखासिगोन आं दिनै दिनैनिफ्राय मोनलाथ' नों आंखौ थेख्लायनो मोना जाबाय दे ओमफ्राय सामुरि राननोसो लिंहरदों बेयाव आब'खौ र'हाय आबा र' थाब फै आबैमोन मादैमोना बुंगासिनो बेथ' बेखासै मा बुंनो थेख्लाखौबो बिबार माला सुनो थिननाया मा जाखो आबा माथो गावसोरसो स्राय गानबायलाय बिबार मालाखौ आबा सना Hey, come on, Mom. Be like just ओरैनो दसे interested दा नायो बेनो मा खालामलाबाय थायो आबा नोंनालाय मा बेफोरलाय ओइ सिरियासनि दखानफोर जेरावबो सिरियास लाइफनि इन्ट्रेस्टखौनो बुजियाना नोंसोरो बेखायनोथ' दावराव-दावसिफ्रा बारा जायोलै आयै बेखायनो मा गावबो खुद इन्ट्रेस्ट थानांगौ गुबुननि इन्ट्रेस्टआवबो एसे एन्जय लानांगौ आरो माना जास्ट लाइक मेयर बायदिब्रा सनाबाना आंनि हाथरखि बेबि मा बुंबावनो आरो नोंखौबो नोंबासो फैबा मोसानोल' बाखिसैहाय जोंहा एसे जों पेरे बिहामजो ना मा होनो इस आयाबो वाह बेफोरबायदिनो जानांगौब्रा रंजानांगौसो दा आयै दाथ' आरो बिहामजो गिदिर फैबावसिगोन ना नोंना आंथ' सानो नाथाय बिसोरसो आंखौबा मा सानो आंनाथ' जाबजोबनोनो जासाबबायहाय बिहामजो मोनबाय हामबायसो आरो माथोबाव
बस्ता बोख्लायनांगौमोननो आइया बुंदोंमोन दा थांबानो जाबाय दा थांगोन माथो मानसि दंखायोना आंथ' नायनांगौल'सो बेनोथ' एसे नायाबा जानला मानला माबानो नागिरना बिसोरबो दा बबेबा दोननांगौ बहाबा दोनफ्रांगोन जागोन गासिबो जाजोबगोन आंनि सना माइनाव नै आबा दे नों दानि हाबानि एसे मावख्रुबनानै होथार जागोनलै आयै जागोन मेहेर थानायावलाय माथो टेनसनरा ओमफ्राय नै आइ आंहाथ' बिदि इसेबां होनो हानाय माबा माबि गोहोबो गैया आइ औ आयै ओमफ्राय आं मा बिदोंथाय जेबोथ' नाङाना नोंसिनि आशीर्बाद मोनबानो जाबाय बेथ' बे माबा सानजावैसोआबो बुंखादों अब्लालाय माथो आंनोबो जेबो नाङा आरो आंहा जाखिनि एसे एनै गांनैसो दख'ना दं माबा माबि दं बेनो जाबाय आरो आंनि औ हा बिदिथ' आंबो सिगांनिफ्रायबो सानबाबो सना गोदोनानि माला बेफोरखौबो होनो हास्लायासै आइ आरे माथो नांजाखो होमबा आंनिफ्रायबो जेबो होनो हाथाराबाबो नै बे मोनसेखौल' होनो हासिगोन आं आइ ओमफ्राय बेखौ नों माजों बानायखो बिदिनो एसे जमायना दोनदोंमोन आरो माबा अमा फाननाय हांसो फाननाय बोरमा मोसौ माबा माबि जाखिनि थाइसे थाइनै रां जमा जाबाय बेजोंनो बेखौ बानायनाय जाबाय आंनि अननायजों होनायसै आइ नाथाय आंथ' बेफोरखौ गोनांथि गैयामोन अब्लाबो दे नोंनि आइनि होनायथ' जागोन दे आइ हाथ'बा जावैसाबो देनां बेनिफ्राय साबसिन होनो हागौ दे होबाबो आरो फैदो आइ साहा मुरिखौ एसे रानहैग्रोदो थां जागोन दे मा होनबावनो बिदिनाय आंनि संसार होनबाथाय खालि बे सेलाय बेलायसेयानो आरो जेब्लायबो ओरैबो जाया आरो एखनबाथ' सानफिननो लाङो आङो गोदो थांनानै फैनाया बेहायनो थांफिननोसै नामा मोनजाबाबो मोनलोंबाबो जियानो जा खमसे खम खुसिथ' दङमोन आंनि फिसालाजों आं मानो फैफिननाय जेरै माथो खालामबावनो बिदि दा सानसै नोङो साना दङाबाबो बेफोरबायदिनो माबा नङा माबा मोनसे जाबाय थाखायो एकदमबारे खावसेसोना ओरैबो राननांगौ अननायखौनो सोराङालाय माथो बुंदों हे आरो सोरां बाद दे मा भरोसा बेजोंबो गोदोना आंनि जायगाखौ मायानो होखाबाय बेफोरबायदि दावराव जाबा सोर सुखुगोन गोसोथ' जायो बहाबा गोजानावनो थांसै आङो थांमारगोनबो आं माब्लाबा हामाहाय जेरै बिदि सानो आरो दाथ' बिहामजोबो फैगौ नै दे फिसाइजोंथ' संसारा जेरैखि जाया मानो दा नोंहा फिसालाबो दं बिहामजो फैनोसै अब्लाबो ना आरो आंजों थाजाबनांगौबाथ' बोरै जागोनथाय आं बुंनो रोंला गोसोखौल' हमथादो जेरै माथो खालामबावनो गोसोखौथ' हमथा बेसेबा बोसोर जाबोबाय आरो दि बेसेबा गोसो हमथानांबावगोन मिथिला बोरैलाय गदायजोंबो बोरै मिलायनो देनाय बोरै मिलायगोन गुबुना मिलायनो हाबाबो आंना गोसोआनो बोरैबा मोनो बुहुमनि जेखि जाया जिनिसखौ राननो हाब्लाबो फिसाइखौथ' नङाना सोरबा हागोन नामा बिदि आं खायसे हाबावदों हानोथ' मा फिसाला बायदियानो अनखायो आं बिनि फिसाखौबो अब्ला नोंनि गोसोनि दुखुखौ आं मिथिदों आंथ' बुंस'नोनो हाला माबायदि दुखु मोनो सोरबा आंनि बायदि बेफोरबायदि जानांबासो बुजि मोनगोन माबायदि सिचुवेसनजों फेस खालामनांगौ जायो दसे थानानै बाजिमेनाव थांनांसिगौलै ओमफ्राय आंहाथ' मुलि लायग्रोनांगोन दा मेहेरखौ मा होनना बुंबावनो दानो खिन्थाथ'नोबो हाया हाबा जोबग्रोथारथोंसै आं दसेनो लायग्रोना फैनोसै दे मा जाखो खि जेबो जायाखैथ' फैदोरा ओरै खाथियाव गावनि फिसाइखौनो लाजिखोना माखोब्रा दे अबावहाय जिनांगौ जाखो होमबाथ' नों आंखौ लाजि रोंबावसो बिदिद्रायबो नङा मा होमबाथ' लाजियाबो गेजेरावनो आरोना मेहेरखौ मेहेर आंना दसे ब्लाउस लायनो थांब्रबनोमोनलै दानो फैगोन आङो ओइ मा ब्लाउस थाउस बेलाय गुबुनफोरानो बेलेगफोर मेल्ला दङ बेखौ गानबा मा जायो आरे मेहेर माने बे स्पेसियेल बनाय होदोंमोन ना आङो दिनैनो मोनगोन बुंदोंमोन मैया जानांगौमोन नाथाय जायासै बेखायनो आरो लायब्रबना फैनायालाय मादो
अके माने नों गोसोथार आरोना बेखौनो गानथारनो होननानै ओमफ्रायथ' सरिलै आंथ' दोनलांनो हानाय नंलाना आंथ' बाजैमोनाव थांनांसिगौ नांलायला दे आंनो थांना लायसै सियरथ' औ थांबाय फैबाय बेयावलाय मादो ओमफ्राय फैसा नाङा फैसाखौ नांथ'ला नामा आरो नङा हरनोबालाय हरदो अ दे लांदो आरो जाबायसै दे फैसाखौबो लायाबा माने आंनावथ' बारा बिदि थाखायाना नांगौबाल'सो बियो सन्देस जानाय लांगोन लाखानोसां हरदो मे एसेल' दङलै आंनाव माबायदिबा ब्लाउसलै एथ' इमारजेन्सि लायनाय नुनांगोन दै आंबो गाननायखौ खिन्थु जागोन दे गानगोन आङो हाय बांसिनसो समायसिगोनदां होमबालाय मोजां ना गाज्रिथाय जायखिया आंथ' जानला माला फसायाना नुबानो मिन्थिबाय नोंबो थांदो आंबो थांथ'नोसै दे आरो बिदिबालाय औ फाइनालि हाबा मोनसेया मासिगोन आरो माथो आदान बाजैखौ लायनोसै हाबायाथ' जोंनावसोखा नालाय ओमफ्राय न'आवबो नांगोन बुंबाय नालाय बेखायनो आं न'आवनो थानोसै दे मेहेर नोंसोर थांना फैदो ओरैबाबो हिनजाव गोदाना बेयावसो लाबोखागोन नालाय हाबायानो बेयावसो खाबा दे आरो होमबालाय नों नेबाय था जों थांसै औ दे ना आं थांग्रोनोसै बाय बाय ब्लाउस लायनो दासो माबा आरो लायगोन फैसाखौ हरना दोननि आं र' बेसेसो नांगोनथाय माथो खिन्थालाङासैबोलै ब्लाउसफोराबा बेसेसो लायोलै दा फन खालामनासो हरफिनसैलां आंनि आंगो सनामोन दिनै आं भइसखौनो होनो सानबाबो जाथारासै बिराद प्रब्लेम जागासिनो आरोना ओमफ्रायथ' दिनै मेरा एसे लेटबाबो नुजाफैथारगोन जायखिजाया दा आं भइस होगासिनो आपल'ड खालामगौ मानि गोबावबो जानो हानाय थेवबो जाय नोंथांमोना नेनाबाबो नायगोन थेंक इउ स' माच मेहेरनिफ्राय अराय लाभ इउ दे बाजै दे थाब थाब रानद' साहाया आंनि बाजै गोदाननि साहा लुनाय औ ओमफ्रायथ' साहा फुदुंनाय मोनलोंबाय थासिगोन ना नै नोमबाजैनि औ बेखायनोथ' थाब थाब थुदो द्रब्रा बिबोनां सना उफ हाय बाजैनि गोदै गारांखौ खोनानानै मेहेरासो एकदम हौवा गोदान बायदि मोनलायलायबायलै माबाहा नोंसिनावनो बिबाजै जानो थांगासिनोखा बाबु औरा बाजै नंगौथ' दे आरो होमबालाय मेहेर होमबा नोंनो हौवा गोदान जाफिनदो आरो मा है थोद जानाय नङालै बाजै आंना हाथरखिया खम रागा जोंगोननो होमबालाय माथो जाखो बाब जानाय नङालै ओरै मादाजोंबो दाय जाथारगोनलै मामबेर मुलिखौ लानोसै थांसै आङो मुलियाबो नाङा नङा नांगौना आरो आंहा उफाय गैथारा नों हरखाबै माबोरै बेबायदि जाखो नानि सना नानि नोंनि आइनो मा होनना खिन्थाबावगोन आङो सना आरो नोंहा फिसालाबो सासे दंमोन सनानि फिसाला बेथ' सनासो माथो बे खोथाखौबो नोंनि बिमानो बोरै खोन्थाबावगोन आयु बेहाय एसे गिदिर देलायनाय फिसालाबो दङ माला बिमा जाखो बेलाय आरो बे गथ'आ सोरनि बेथ' हाबाखौनो जायाखै ना जाबाय जाबाबोथ' माला देरस्लाबनांगौमोन जाखो गथ'आ नै मैया दाख्लैसो जोंजों दावराव जादों बिदिबा बेहा फिसाला अलरेडि दंखायो ना माथोमोन आयु आमजे गावलाय मा जाखो हा मा जादों बियो मानो बिदि सनामोन भिडिअखौथ' एसे मोजां लाबोनो सानदोंमोन आरोना नाथाय मा खालामनो भइसआनो होबाबो जायासैलै जायखिया हानायखिनिखौ बानायबाय आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों भइसआनो एकदम जाथाराखैलै लोगोफोर बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला खिन्थाहरबानो जाबाय लोगोसे लाइकबो होबानो जाबाय बायाबा लोगोफोर आरो बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट